बायदि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमहरनाय थाहरबाय। दिनै बे चेनेलाव पिकनिक जानायनि मोनसे सावगारि दावराइझार बगामाथि पिकनिक स्पटखौ नोंथांमोननो गुवारै सावगारिनि गेजेरजों दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय। फैदो जों भिडिअखौ नायलांदोनि। भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो। Welcome to Dauraijar Bogamathi Picnic Spot. Spot by Dauraijar Eco Tourism Society Bogamathi. Daumasa, TS Gorisor, District Baksa. Pui rongga pui dia. Bे जों बेयाव पिकनिक जासिगोन बे बगामाथि तमाम गारियानो गारि बायबानो जादों। Logoforaनै जोंनि गारिया बेनो बोलेरो पिकआप। जोंनिया लकेसन नायदों बहा जानाय जागोन थिग जाथ'वाखै नै। बिसोरनो बसा बे मानैया जों माल रोगाबाय थादों। बैयाव लांबाय जोंनिया हनै ओमफ्राय बे भुटान हाजो मेरला एभेलेबेल। मानसिफ्रा बिथिंबो दोङो एभेलेबेल। बिदिया जोंनिया जायगाखौ बेयाव थिग खालामनाय जाबाय।
Orang semuanya jingnya. Nih, Umar tuh 2. Hei, kecil gede rai cicu udah nih. Bos nih bos ah. Oh, betul kesuwen nih jingnya nih. Nih, ame nih. Noilar, nih kamu sih kena deh. Nih, ini mua. Cing, arbai cing, lollipop pun ada. Ini, dia bawa lollipop pak. Dunia musla. Roson. Nih, Bandung nih. Mirci, tomato. Ah, tapi oh, yang begor. Makan tetap dia nih. Dusya. Nepali dia. Bangali. Parang sampai tadi saya jeng dah sampai pakai jeng video ke. Ya, jelape. Oi, ama bi kemana duit nak buat? Iya, kemana? Ini dia. Bocor ini dia. Hah? Bocor ini dia. Itu sampai kau naik ini dia. Betul ciri kau naik nanti. Dari ciri ini dia. Aja buat pak harus ramai dengan kucu. Bocornya level gari ar manci. Nih bicara apa ya pak? Kasih hadir na jam mula mai tasuna dah ni. Orang makan bisa. Jangan jangan kena buka mati ini. Bicara apa ya? Jam duduk, sampai dah jam duduk. Buddha temple orang kerja nak. Di sini ah, nau jauh kerja. Buddha temple orang ni. Di sini ah, macam kita mesti lah. Tangan ni je. थांबाय बेयावनो अखाखौ बोनानै जों एसे आन्थेंग्रायावनाय मोनबाय दा जोङो नैबे बुद्धा टेम्पोल होनना मैया नैबेयाव एसे माहाय डिसमिस जाहांदोंसै बे आफाकाया जोंनि नुनायाव नोंसोरो नुदोंना नुवाखै माब्लाबा एसे गिथावथाव जागोन ओइ जयना एसे क्रेक जाबाय आं नोंसोरनो खिन्थानोबा नैबे जयनानि बे जयना एसे क्रेक जाबाय बेयाव प्लास्टारसो खालामनाय मोनदां बे प्लास्टाराबो
जायफोरा बेखौ फोथायो बे बहुत मानसिफोर फैदों नै आं बिथिं एसे ब्राइटनेसा एसे गाज्रि जादों दा उनजों एसे लाहैगोन मथथे बे एसे सेंग्रा सिख्लानिसो जायगाया बेयाव सेंग्रा सिख्लाफोर आरो हाबा जागोदानफोरासो एसे साइडथिं थायोलै जिखौ नुदों खोनायाव जरा जरा नै बेनो खुरजादों बेसेबांसो गोजान जाखोबोथाय खोन्थानो बागान दा आं नोंसोरनो नैबे खिथिबासो मोजां जासिगोन क्लियार जागोन बेसे बुस्थुआ माबासो मोननाय माथो सन्दन मासो गाहायनिफ्राय बिराद भिडिअ नुहुरदों बेखौ बे बुस्थुखौ अनेक मानसिफ्रा फट' लागासिनो बेनो आसला बेनिया गाहायनि पिकनिक प्लेसखौ खिथिहरना नोंसोरनो र' बे नायफैनाय गारिया बे गेजेराव थानाया गारिया गुफुरा बे बेनो पिकनिक प्लेसआ बिराद मोजां र' माहाय मोजां खिथिनो हागोन खोमा बहुत गाहायथ' नै बहुत डाउनाव जों बहुत आपआव दङ दायो नै पिकनिक प्लेसखौ नोंसोर नाय नै बिराद मोजां बैथिं माइसो गायो खोमालै बहुत गिदिर एरियानो गिदिरानो बाय दखाना बे जाबाय थादों itu place di place बेयाव गलाफोरा जाबाय थादों आंना फट' लादों बहुत डाउन baik sudah masuk bertanya mati saja boleh macam boleh boleh kota mana kasih mana ini dah bayar engkau sanggup berapa kita nak kamu macam nebe kondrayaव गथ'फ्रा गेलेनो मोजां मोनो नै बारदावबाय थाना स्प्रिं बोग्रि बिराद बोग्रि दङ बोग्रि बिफां बहुत दङ बेयाव एसे ओइ मा एसे थाना रायगोन र' मार्केटआ दैसानि बारनानै मोनसे दङ बहुत दङ बिसोरबो बे भुटान हाजोलै भुटान हाजो Buddha temple kini mana masih amazing look. Mana? Dari baik kita ada di Indonesia ni. Dalam lama saja akan nak biar. जो करना है जी रहेगा
Nau Sawari. Baik, lagi jalan ke mana? Honai, bola kayak itu pun. Fatwa. Uthi bhai. Hey, Biju. Gaya. Bhai khana lap semua. Kerja nawa. Udah berani. इंतजार हो गया कहाँ दिल खो गया हमें प्यार हो गया Bisa, oh Surabaya, bisa, ah, bagus. Juta kubai, gosla kubai. Oh, ne biau janaiman. Duginse ne biau, duginse. थांखागोन माने बिथि दुगैनोसै बिनिनो माखासे सावगारिफोर नोंथांमोना नायनानै लादो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हामबायसै गोजोन्थों।